रंगियानि 24थि बेटेलियन एसएसबीआ सुबुं लांखारनाय जाथायाव 4 हिनजावसाफोरखौ रैखा खालामदों आरो 3 सुबुं लांखारग्राफोरखौ खायो। नैजिब्रैथि बेटेलियन एसएसबी हानजानि कमान्डेन्ट श्री एस.के. गुप्तानि रोंगौथि गोनां दैदेननायाव सीमा आउटपोस्ट गाइडेन्स चक एसएसबी हानजानि मोन्नाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै भांबादी ओनसोलाव सुबुं लांखारनायनि हेंथायै मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशननि गेजेरजों 4 हिनजावसाफोरखौ रैखाथियै बोखांनो हायो आरो सासे हौवा आरो 2 हिनजाव सुबुं लांखारग्रा दुथांफोरखौ हमनाय जायो। बोखांनो हानाय गासैबो हिनजावसाफोरखौ आरोबाव गोनांथार आयेनारि आरो रिहेबिलिटेशन राहानि थाखाय सरकारि नङै फसंथान एबा एनजिअ'आव तामुलपुरनि आखायाव रैखाथियै गथायनानै होयो। एसएसबी हानजाजों हमजानाय 3 सुबुं लांखारग्राफोरखौ आरोबाव आयेनारि राहा लानो थाखाय कुमारिकाटा आउटपस्टनि आखायाव गथायनानै होनाय जायो। बे अपारेशनाव 24थि बेटेलियन एसएसबी गाइडेन्स चकनि कम्पानि कमान्डार श्री सैयद अफिसार लोगो कमान्डेन्ट दैदेननायाव इन्सपेक्टर गुनिन्द्र दास बिथांमोनजों लोगोसे आखान्दी साब इन्सपेक्टर के.भि. छेत्री, एल. किशोर कुमार, हेड कन्स्टेबल मिथुन दास, दीपक कार्की आरो कन्स्टेबल सुनील उरां, टी. प्रेमजित एस, कन्स्टेबल आइजो अंकिता कुमारी आरो बी. रमना बिथांमोना बाहागो लादोंमोन। मख'नाया गोनांदि रंगियानि 24थि बेटेलियन एसएसबीनि बे अपारेशना बेटेलियननि सांग्रांथि आरो सुबुं लांखारनायनि हेंथायै गोख्रों खामानि मावनायनि थोंजों फोरमान। बिथांमोना गावनि मावफुंनाय ओनसोलनि सिङाव सीमा रैखाथिनि सायाव आब्रुथियै सांग्रां थायो आरो आयेन बेरेखा हाबफैनाय आरो गुबुन आयेन बेरेखा खामानिफोरखौ मोजाङै दबथायनो थाखाय राहा लाबोनायखौ नुनो मोनो। बेजों लोगोसेनो ओनसोलारि नोगोरारिफोरखौ सरासनस्रा मेल खुंनायनि गेजेरजों सीमा ओनसोलाव नुजानाय जायखिजाया दायगोनां खामानि एबा आयेन बेरेखा लांखारनाय जाथायखौ खाथिनि एसएसबी सीमा आउटपोस्ट एबा बेटेलियन गाहाय मावख'सिम खौरां हरनो थाखाय खावलायो।